Agaiman आंनि YouTube channelनि मुङा मामुं? मामुं? 1 2 3 गोरिया सोमदोन YouTube channel जय जाथों। गोरिया सोमदोन YouTuber जय जाथों। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायदो होनना बुं। Hey guys, hello India. दिनै आं गामियाव दं आरो गामिनि फिल्डआव नै जोंनि आगैमोना खेला गेलेनो फैदों आरोखि। ओमफ्राय आं बिसोरखौ एसे सोंहैदों। नैसोर जाबाय आगैमोना फरायफुनाय बिराद इन्ट्रेस्टआव थायो आरो खुसियाव। दा एसे गुड इभिनिं जाबाय। बिथांमोना एसे एक्सारसाइसजों लोगोसे खेला गेलेनो फैदों। मिनिदों बिसोर मिनिदों मिनिनांगौ एक्सारसाइससो मिनिनायाबो। र' आं बिसोरखौ नाम सोंनि दै लोगोफोर दै। र' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ दै लोगोफोर। आं बिसोरनि मुं सोंनि दै। नोंना मा मुं नानि? हिमानि बर'नो। नोंना नानि? रैसुमै बर'। नोंना? नोंना? नोंना राजा? नोंना? जुबिसर बर'। नोंना? गेरेमसा बर'। नुबाय लोगोफोर गासैबो जोंनि गामिनि आगैमोन दै। ओमफ्राय नोंसोरो दा मा खेला गेलेगोन? काबादिबो ओमफ्राय खारगोनबो। एसे माने बिसोरो खेला गेलेनो फैदों आरो एक्सारसाइस खालाम फैदों आरो ना आगैमोन ना। आच्छा र' ओमफ्राय आं नोंसोरखौ सोंबावनि र'। नोंना स्कुलनि नामा मा नाम? सानजारा दोनफु सोलोंसालि। आच्छा ओमफ्राय मायाव दं बे स्कुला? हाथाइखला खाथियाव। हाथाइखला। ओमफ्राय गोजाननि लोगोफ्राथ' मिथिनाय नङा मा जायगायाव गोलैयो? डिस्ट्रिक्टआ मा? तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय दै लोगोफोर गोदान। ओमफ्राय नावकाटा ना? ओमफ्राय नोंना बाबुनिया स्कुला? आंना इउएन एकाडेमि। इउएन एकाडेमि बेबो नावकाटायावनो। बाबुनिया? इउएन एकाडेमि नावकाटा। आच्छा ओमफ्राय नोंना नानिना? नानिनिया? बेबो नावकाटा। नोंनियाबो नानि? जादों दे जादों। नोंना? ओमफ्राय नोंना नानिया? इउएन एकाडेमि नावकाटा। दे खोनसे मिनिलाय गोसा दे। सोर हाइस मिनिनो हायो दे मिनि लोगोफोर आगैमोनजों बिनानावमोनजों एसे मिनिग्लाबबाय। मिनिनांगौ नै फैदोंसो आरो फंबायमोना। दे बिदिब्ला गेलेदो नोंसोर खारदो। दे गेलेनोसैनो दे गेलेदो। आं लोगोफोर एसे देखायनोसै। दे गेले रान माने लोगोफोर गोबां जायगायाव गथ'फोरा माने दाना गोबाङानो खेला गेलेया आरो बेखायनो एसे देखायबाय आं। दे गेले र' ना नै बिसोर नहाय केरेक जोलायदों। दे गेलेदो दे रेडि। काबादि ना? दे काबादिनो गेले नै सानै नै हाय दे मा दे गेले दे। लोगोफोर काबादि खेला गेलेगासिनो। दे गेले दे। रेडि जा आंखौ नायनाङा दे गेले दे। रेडि जा हम दे मोजां गेले बोला वाव देराबाय दे गोसो दे गोसो होसोदो थैबाय। दे एसे गोबाव था। काबादि गोबाव था। हांखो गोलाव ला दे। थाब नेङोना नानि मोना। दे माइना बोलो हो हमजासिगौमोन। दे
deh thang ai thang babu thang gebu thang deh gebu thang Ông chắc không đấy. Derabai. Nih sini derabai, nani mana? Deh, tarik against. Deh, thang sih. Rede. Dah sudah. Dah sudah. Bola. Thuyba. Bola. Gebu thang. Dan nani gebu thang. Gebu thang nang kebai. Boria. Dah kasih tangan dah. Dah. Hom. Dah sudah. Gebu thang. Jangan bosan saja. Yang tiba, so. Dah. Kasih tang. Gebu thang. 1 minit. Iya. Dah. Dah. Hom. Kasih. Jamba. Pani umang. Dah. 1 minit. Bang. Hom. Oh my god. Ses. Thi bài. 1, 2, 3. Sao. Đi vang. Thi bài. Phải khai thi bài. Rụt đó. Này, hom. Ai. Hom. Hom. Dah. Hom ba. Sis. Dah. Hom. Thi bài. Dah. Boria. Sao? Gebu thang 1 minit. So लोगोफोर माने आगैमोना मा गेलेखो दिनै आच्छा ओमफ्राय लोगोफोर बारा गोबाव खेला गेलेजाया बिसोरखौ न'आव थांनो होनोसै फरायनांगोन ना न'आव थांना मा खालामगोन दा थिगानो दे होमबा नोंसोर न'आव थांसै ना आगैमोन बरिया होमबा भिडिअखौ फोजोबनोसै दिनै दै आगैमोन दे ओमफ्राय नोंथांमोन लोगोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला आरो मा खालामनो लोगोफोर एसेनोसै नायना मोजां मोनदोंब्ला अनदो टाटा बाय लोगोफोर नानि मोना न'आव थांजोबबाय दाहाय जोंना इयं सेंग्राफोरा फैलायबाय भलिबल गेलेनो भलिबल